Khơi bà lẻ. Mà thứ ada pantai gelas Apa thangna gede? Apa thangna mane nuhurdungna gihone malai mansifra motorcycle বাঁধিমা মারে বাঁধু অটোওয়ালা মোর তুমি মোর মোর তুমি মোর মোর আরে আরে মহিষা কাঁপিয়ে দিলে তুমি খবর এত লাইকি नोंनि मेगनाव नायबा आंनि गोसो थाबथायो सिमां गारना मोथां बेसेबा गोबावनि मोजां मोनलायनाया मानिबा थाखाय दसेनो बावगारलायोब्ला नों बोरै थानो सुखुनो नोंनि नोजोराव आंहा गोसोआनो लरहायलांजोबबाय नों मानो बेबायदि बुंदों लाइकी फैदों नोङो सिरि सिरियै दानज्रायलांफिन नोङो अनजालि जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आं अराय जिउ जोबजासिम लाइकी लाइकी फाग्लिया खिफिबाय मा होनदों आंखौ खिफिदों आंखौ खिफिदों होनो नोङो आं दासो खिफिनानै फैदों आरो आंखौ खिफिदोंसो बावदों नोङो थौ नोङो बालें सिखोला बालें सिखोला हाबाबले सिखोला थारैनो समायना बारा दाथांसै नोंलाहाय लाइकी नों आइनि मेगननि मोदैखौ नाया दा नोंहा मा मोन्थाय दंमोन आइखौ सोगाबनो आयै आदाखौ बे न'खरनिफ्राय बिदाय होदो आंखौ बिदाय हो मादै बिदाय लाबाय फारि फारि लाइकी मा हाबखो बाबु मेगनाव मा हाबखो रा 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 दे रा सिला सिला नोंनि मेगन मोजाङा लाबो बाबुनि मेगन गाज्रि खालामबाय उफ उफ हाल दं माल दं सारि दं दाउसा मासे गां दं दानो थाला थुला गायाब्ला आं दं उफ उफ गंसे मोनमारबाय आं हाब्रुनि बान्था हालेवना आलि खोना मोनमारबाय आं हाब्रुनि बान्था खदालावबो नांजोबबाय मोखाङावबो नांजोबबाय लाइकी फोरमायगोन आं गोरबोनि राव खोनासंनानै जोनोम जोनोम आंनि जिउनि जायोबोला नोङो लाइकी
नोंनि थाखाय आंनाव मोनसे बिराद गिदिर सरप्राइज दं औ मा सरप्राइज सरप्राइज आरो बियो मोनसे सिक्रेट अके दिंखिया खानानै फाव खालामनानै बारिनि खनायाव फैबाय आं नोंखौ नायनो अनजालि थारै नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना नोंदि बेसे समायना थोद जाम्बा आंहा सम गैया समायना बिबार नोङो मानो रंजाखाङो रैसुमै बै इसोर सिमलामोन नङा होनदो मा खालामनो बिसोरलाय गाबज्रिलाय थै गाबज्रिनाङा थाथों दा डिस्टार्बसो खालामफैगोन बिसोरो दाख्लैनि दाय दंखायो आं ओरैनोबा दाख्लै आंखौ खानायाव हमनानै खारदों बियो जि होसोबाय आङो जि खारै खारनानै दैयाव बाज्रुमनानै थादों साला इशारा उनफिन्नो फिन नोंनि फावा फोरमाय नोंनि गुस्थिनि रावा लाजि गुसु सेंग्रानो माबा बुंहां मा You are I am your picture. Yeah. I am your picture. I am here. Oh, माथो आंनिनो मुस बानलु बाहारियाव नोंखौसो गोसोखांदों बा Kamu jangan mau. Mereka tuh mau pergi berlang gitu melang, yang nani Xiaomin sudah baik. Artifa. Kolesau थांनायावबो बास गाखोनांगौ माथो माब्लाबा उन्दुनोसो ओंखारो माब्लाबा टेन्टावनो ओंखारो कलेजसिम सहैनो 4 रिंगा सम नांगौ जाबाय
गोमोरलायनाया सम सम बियान जालाय सिलाय माय बुडी वाह Commerce College ni langgana serau nengkau Likey. Likey. Likey.